आंना सित्रा मोसाहारि। गामिनि मुङा? सिन्द्रिजरा। बावैसो सान नोंथांमोना बिपिएफ दोलोआव हाबफैदोंमोन। मानि थाखाय हाबफैयामोन? मानि थाखाय हाबफैनो माने आंथ' जेबो खबरखौबो मिथिया आङो कुसुगावसो थांखादोंमोन। ओमफ्राय जे न'खराव हाबनाय बिसिनि न'खरनि मानसियाबो खोन्थाखायाखै आरो आंनो। आं थांलाय फैलाय खालायबाबो खोन्थायाखै। ओमफ्राय बे आंनि बियादैयासो जों मैसो दोस्लायनानै फैदोंमोन नालाय खाजि एवदों बेयाव थौदो होनना बुंदों। ओमफ्राय बावसो फैनाय जादों आङो। नों गोसो जाना हाबहैखायाखै? ओंहो थाङाखै। दिनै नों मा दोलोआव हाबफिनखो? आं दा इउ पि पि एल आव। सिगाङाव मा दोलोआव दंमोन नों? इउ पि पि एल आवनोखा। होमबा नों जेबो मिथियावसो हाबहैनाय औ जादों? जेबो मिथिखायाखै जेबो खोन्थायाखै बे आब'मोनहाबो मिथिया। साबेसे थाङामोन? जोङो साबसे माने जों साबसे मोनथाय साबाना बेसेबांथाय आं बेखौबो मिथिनो रोंला। दिनै फैफिनजोब्बाय? औ। मुङादै नोंनिया? आंना समरसिं मोसाहारि। गामिनि मुङा? सिन्द्रिजरा। बावैसो सान नोंथाङा बिपिएफ दोलोआव हाबैदोंमोन। माबोरै हाबैयामोन? आंथ' जेबो मोनथियामोन। आंखौ फन हरनानै लिंहरदों आरो बिसोरो। बेयाव थांनाय जादों आं। आदसा दिनै नोंथाङा मा दोलोआव हाबफिनखो? इउ पि पि एल दोलोआव। नों गोसो जाना हाबहैखायाखैमोन? अह'।